बे मेथाइखौ आं रोजाबनो मोनाब्ला आंनि गोसोआ मोजां जाया। बे मेथाइया आंनो सुजुनाय खुगा गेवा सावथुननि। बे मेथाइखौ आं दाब दाब जायगायाव रोजाबबाय, नाथाय जोंनि बे आंनि आंगो कासुमारि जामुगुरि गामियावबो रोजाबाखै। बिनिखायनो नोंथांमोना नायनो बायोब्लाबो आं रोजाबनोसै रायजोफोर। बे खुगा गेवा सावथुनाव जोंहा नैबे दाब्ला बिहावसो हिनजाव गुन्दैया रोजाबदोंमोन। दा बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनोसै रायजोफोर। आन्दोआव दंमोन बिथाङा सिरि सिरिहाय, माबा गोदोनायाव मादलि गिदिर आलायलायनानै थाबिस। आरो बिथांखौ बरायगोन जोंनि गामिनिनो गगन गयारी। नोंथांखौ थाबैनो बरायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बिखा गावबाय सना नोंखौ आं गोसोखांनानै, नोंखौ आं बावनो हायैया। बिखा गावबाय सना बिखा गावबाय सना नोंखौ आं बावनो हायैयाव, नोंखौ आं गोसोखांनानै जानायाव लोंनायाव उन्दुनाय समायाव गावनाय बिखाया दुखु मोनो। बिखा गावबाय सना होननानै रायदावबावगोन। मा होननानै फोरमायबावगोन। मा मा होननानै फोरमायबावगोन। नोंदि अनसुलि सना फिथु
नोंदि अनसुलि सनाखिखौ अराय थैस' थांस'नि बिखा गावबाय सना भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।